समाजखौ जौगाहोनायनि थाखाय राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै गावनि हा हुखौ रैखाथि मोननायनि बेबस्था खालामनो थाखाय बिटिआरनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखायबो बर' वेलफेयार काउन्सिल होननाय मोनसे काउन्सिलनि बेबस्था नैबे सुक्तिनि गेजेरजों फैबाय। दिनै नगावआव थानाय, मरिगावआव थानाय, शिबसागर, गलाघाट, जरहाट, डिब्रुगड़आव थानाय गासैबो बर'फ्रानो बे काउन्सिलनि आन्दाराव फैसिगोन आरो बेयाव थानानै बिथांमोना गावनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनाय सुबिदाखौ मोनगोन, गावनि हा हुखौ रैखा खालामनानै थांना थानायनि सुबिदाखौ मोनगोन आरो बिटिसि बा बिएससि जाखांनायनि उनाव बिटिसि बा बिएससिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि बर' आरो बिटिसिनि सिङाव थानाय बर'नि गेजेराव मोनसे गेप जाबायमोन, मोनसे गेप फाराग जाबायमोन, सोमोन्दो गैलियामोन। खिन्थु नैबे बिटिआर आरो बर'लेण्ड वेलफेयार काउन्सिल बे दाखांनायनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे सोमोन्दो फैफिनबाय आरो बे मोननै काउन्सिलखौ सोमोन्दो लाखिनाय खामानि मावनो थाखाय मोनसे एडभाइजारि कमिटि, जि कमिटियाव बिटिसिनिफ्राय माखासे आरो बेनिफ्राय वेलफेयार काउन्सिलनिफ्राय माखासे सोद्रोमा थागोन, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सासे, माबानिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सासे केबिनेट मिनिस्टार थागोन। बे गासैबो बाथ्राखौ लानानै दानाय जि कमिटि, एडभाइजारि कमिटि, बे एडभाइजारि कमिटियानो मोन्नैबो काउन्सिलनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो थाखाय सुबिदा होलांगोन। बेनिखायनो जोंनि गेजेराव मोनसे ब्रिज, मोनसे दलं, बिटिआर आरो वेलफेयार काउन्सिलाव थानाय बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे दलं बायदि जासिगोन। जों रावबो बर'आनो सुबिदाफोरनिफ्राय बन्सित जानाय नङा। जाति हिसाबै थांना थानायाव हेंथा मोननाय नंलिया, जों गासैबो सुबिदा मोनगोन। बिटिआरआव थानाय, बिटिआरनि बाहेरायाव थानाय गासैबो जाति हिसाबै थांना थानाय मोनसे सुबिदा मोनगोन आरो दिनै बे सुक्तिया बेखौनो लाबोदों। जों जाति हिसाबै थांना थानो लुगैयो, जातिनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनाय मोनसे रोखा डिस्टिंक्ट आइडेन्टिटिखौ फोथांना लाखिनो लुगैयो, जोंनि हा हुखौ रैखा खालामनानै थांना थानायनि बाथ्राखौ जों लुगैयो, मोन्थाइखौ जों लुगैयो आरो दिनै बे गासैबो लुगैनायफ्रा नैबे सुक्तिनि गेजेरजों जाफुंदों। खिन्थु बेजों लोगोसे जों गुबुन हारिखौबो नेग्लेक्ट खालामनायनि बाथ्रा गैया। जों जाय गुबुन हारिफ्रा मोनहास'हायै समनिफ्रायनो लोगोसे रायजो जाबोदों, बिथांमोनखौबो जों जोथोन लानांगोन, बिथांमोनखौबो जों केयार खालामनांगोन, बिथांमोनजोंबो जों गोरोबनानै खामानि मावनांगोन। आरो बेनिखायनो दिनैनि सुक्तियाव खालि बर'फोरनि थाखायल' होननाय बेबायदि बुस्थु गैया, गासैबो जनगोष्ठीफोरनि थाखायनो बेयाव दङ। बेनिखायनो दहाय मानव गिदिर बिबुंथिगिरिया, दुलाराय बर' फरायसानि आफादगिरिया बुंदों जे गोरखाफोरनि थाखाय गोरखा भवन गोबां जायगायाव लुनाय जागोन, डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव मोनसे कालचारेल कमप्लेक्स बानायनाय जागोन, आदिबासि बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिरसा मुन्डानि मुङाव मोनसे कालचारेल कमप्लेक्स बानायनाय जागोन, सेलाराय भवन बानायनाय जागोन आरो बिदिनो गोबां गासैबो जनगोष्ठीफोरनि जौगानायनि थाखाय बेबायदि बेबस्था जों लाखिदों। बेनि अनगायैबो माइनरिटि डेभेलपमेन्ट बोर्ड होननाय मोनसे बेबस्थाखौ जों लाखिदों। दा माइनरिटि होनना बुङोब्ला जों रिलिजियास माइनरिटिखौ बुजायाखै, खिन्थु जनसंख्यायाव जायफोर खम, दिनै बर'लेण्ड एरियायाव माखासे ओरैबायदि जनगोष्ठीफोर दं जायफोर जनसंख्यायाव हयथ' सोरहाबा 2000ल' दं, सोरहाबा 5000 गाहामल' दं। बेबायदि जनगोष्ठीफ्रा कुनुदिन गावनि प्रसेसटाजों डेभेलप जानो हाया आनलेस सरकारनिफ्राय बा गुबुन गुबुन हारिफ्रा अननानै बिथांमोनखौ हेफाजाब खालामा। आरो बेबायदि जनगोष्ठीफोर दं, बेबायदि जनगोष्ठीफोरनि जौगानायनि थाखाय, डेभेलपमेन्टनि थाखाय माइनरिटि डेभेलपमेन्ट बोर्ड दानानै दोनदों। बिथांमोना कुनुदिन इलेक्सनबो देरहानो हानाय नङा, देरहानो हाया, देरहानाय पसिबिलिटियानो गैया आरो गावनि प्रसेसटाजों कुनुदिन बिथांमोना गावखौनो बिकास खालामनो, जौगाहोनो हाया। दा बेबायदिनो सरकारनि अननाय नांगोन, मेजरिटि कमिउनिटिसफोरनि अननाय नांगोन, उन्नत जातिफोरनि हेफाजाब मदद नांगोन आरो बेबायदि मदद हेफाजाबनि सार्थ लाखिनानैनो जों माइनरिटि डेभेलपमेन्ट बोर्डखौ दानाय जादों। दिनै बेनिखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय रंजाथाव सुक्ति, गोजोन थासारि लाबोनायनि सुक्ति आरो जौगानायनि सुक्ति। दा बे सुक्तिखौ जों रेसपेक्ट खालामनानै भुल बेख्खा खालामालासेनो बिनि पजिटिभ लाइनखौ जों सिन्था खालामनानै पजिटिभ दृष्टिभंगि लानानै खामानि मावनो थाखाय बर' रायजो राजा गासैबो गोरों गोरा मेलेमजिबिफोरखौ खावलायदों। खारन रायजो राजाफ्रा मदद हेफाजाब होयोबासो दैदेनगिरिफ्राबो साक्सेस जाफुंनो हायो।